ममता दा नों अ आच्छा दाबो ब जागा नों ब जागा ए बर जागा सान नामा हायदा ना ना नों दाबो ब जागाव दं आगे दे ना ताबो आगियाव तंमानि दा ब जागाव आगे वो तो माने के को कृष्ण राजा पारा नैनो बसायबाय दा लंद्राय बेली नैनो लंद्राय बसायबाय बेली बखांगो नैनो बसायबाय एहे बरा बवान बसायबलै नैनो बा बसाया बा दा हाना को बानो रखमासे किन्तु बान बसाया बुजिखा ओंखाय खोनादियानो कक्से खानाय दङ सारे नों कायजा खादा काजियाखौ काजियाखौ अगर और संजे सोशल मीडिया नुमानी हंकाय आंबो नुजाब्लाबो जत जागोन नुजाबो कायजा बसा खरक तामने बुमा हनै ननो सावता बा बालका बुरै नागोसे बा हाके मान माने बिनि बसा किन्तु खरंत दङ बालका बुरै बायसे नागोय नुखुं खायचावा बनु चालाक चरित्र गाहाम कारेक्टर हानिन बागै बन बुरै रक नागो किन्तु साइमिया कागै थांगो सामान सिका हिके बुजिखा ओंखाय ताबुक नोंखाय बबाय थांजाक दा बबाय नखं खाजाक दा ओंखाय नों बाहायके साइमान बिनि बसा दंगो बिनि तांगे साइमिया सा एलाका तो अंक बलासा ए खायके एलाका खायसा अंक कृष्णराय पाराबाय सायक मार बसो सालबा 30 टाका बारासे ओंखाय नों बराव थांदानसे खारै थांमा बगरा बारि बारि थांदानसे खारै थांमलासा आबो बिनि कक आबो आने आमा संबो साइमिया आन दादा संबो साइमिया ब आबो खखोइसे बुइनो रांरिरिगोइसे ब हाके बानांगो बुजिखा उसखां ब हाके बानाय माने ब आमन ब हा बरमा कुमै कलायो आबो उलोखे बना हाके उनको माने परखे बचुआ नंजाफो आनो साहरो के आं साका न बसो रांलाखासा बर नतांगे आमा हाके साना रांके आबो बनायदि नगैया ब आबो बलं से बकौ बानाय रहरो आ बरन सीजन न साइमिया खो अंके ताबो कंकाय नों अतलाबाय कोनो कालेक्शन करे निहे कुरै आबो ब आने लामा न ब नष्ट खना बागेसे आने लाइफ न ब नष्ट खना बागेसे बना हाके जे खनाव सी तंगे ताम खना बना आं नाना बा आं सिक्ला बर आं सिक्ला नायना उता ना नेने लाइफ न लेबो बाहेके नष्ट खना नाय ताम गई नंग बाय कोन दुश्मन न तंग एहे गा तांग नेने लाइफ न एरें बन न आबाहेके बेहिक सनाम बय बब सात खरक तान बुमा न बाहेके सिलाय तंगमान नंग बय तंग तामा करे हंकाय Koro, boke to ara hamzai kobor khai dong बुजिखा ओंखाय हामजागे कबर खागा आं बर लाया नों बिनर वाइसा फन थांगे बबाय तंग साजार तंग एहे केरै कोरै ओंखाय बा नंबो बा किन्तु बा सामनवा ब 2 नम्बर मानसि चले दङ ओंखाय नंबो बिनि एगेन्स्ट नंबा एफियार खालामलासा नों आनो सिकला न सिन का जा पसा खरग रहकाब्ला ताबो बानाय रहनानै हिन साइ दङ रहकाब्ला सा ताइतामबा ना आमतैया नोंबा नन सिकला लाइफ नन दुनां खामबा नोंबा बिनि बागै नों एगेन्स्ट केस खाइमामलासा आबो न आं थानाय सामनवा आं थानाय बेसि द गिया थाङे आंबो न थाङे आंबो जेमहसो लांखेके आबो गियानो आं संइ दङ के आं कुमै संके ता फाइको दि आबो बर हानोसै के ओंखाय खोनादि नों बो ताम तामन को सागाथ साला आने को खोनादि नों द बबाय कोनो कालेक्शन सिगरै नि न खंगो नों तंगो बिनि नगो ब तंगो हंगाय नों द तांगे नगो थाराय तंनायसा साबो नों तामा न थांनि हायदा नों द दाबो साइ दंगो कमिसन ता फाइकेटनि साव न ओंखाय नों द बबाय हामजमा गरै बबाय बसाबो गरै निनि न खंगो नों तंग ताइ आसे नों सामने आ बर काहि नों साइदमान नों काहमके साइदमान सारि निनि बख्रो किन्तु ठीक कथे उमपाय आं साइमा नों बा टेलेन्ट नों कक्सा अरे नन मा संनाय न जों मेडिया नन मा संनाय बले अरे आबो न तामना नगो थांमियां दनसे थांमानो नि तांगे थांमियां दनसे या आन दादा ब हामिया थानानै हिन तंब्रसा नं साबो थांमियां नै अरे नों ताम न निनि कक सामन बा नों ताम आतिं दंसा ए नोंसो ताम हनै साइ दंगे ताम न थांरा गया ताम उरा गया नि दंगे नों ताबो सावो आं नगता फाइकेट हिनि कमिसन सावो हनै ओंखाय नों ताम मोनबा गै नगो थारा गया माने कक नों बबाय ngसे गरिंगाय ए आं बर बिसको थामसेन दो बान को बुचिया को किन्तु
nini kongno kaham kong buji pai kya ang nini o news no banai kya tabuk ramdi nini je o chela je news khainai bo jodi sono nang bai kerei nang bai chama kerei tongma kerei basabo kerei kangkai nono bahai kele nono parani borok no bahai ke khoroksa burui no bahai ke bo siltai man basa khorotan buma bakara bari ben thani kharai thango hone bahai ke nono siltai man bo bakra bari bo bere thang bin bakra kojon kan khaideman bo kojon burui bai line khai nai tong tang chai tong sra ke kago sra ke nago no aba khaideman nang bino thainai la bino bomtoi जों थाना नायनानै निजाता बायन खालामनानै सावो जों नोंगा ताबुखाय ननखाय नि कमिसन ता फायगा दिन सावो नों ताबु कम फायखांके माने बरानो मन्थरि विना नाय आमन बागिसे ता फायखगारि ना खाजखन तंग्रारि फायदिता उलु राव कसां कसां निया से कायजा पाय दरम खलेबाताय ताम बाहनि साहरता नन बाहाके कका हम सामा जिन बाहाके बखु तुमफल खाता किन कक साइ दङ बा नि को नां रम पाखा नि को नां साइमान खानै नों कायजा पायखा नों बर थाङै नुगै नों बर थां मा दङै आन कारे को साइमान बेन कारते रखे नों बाहाके सिका आन कारते बाहाके सिका नों कायजा पायखा एहे ताम ताबु दाहेन नोंगा ताम ताबुखाय इनको कायजा मा कतालखौ सासना आं तो ताबु से नाव हिंके ताबु से कायजा हिंके बाबन साता आंखे ताबु नों तला कताल नाखा ताम कताल कसम तला कताल नबले हिसाबो तो नों ताबु सिकला कायजा थांगो नि कोने मते द खावान कताल ताबु नां कायजा बुजिखा अच्छा ओंखाय नों खारि आनि बाहना जो सं न सुइ नायदि दरगा नांखाय आनि कुमै सं आनि आमा संरावनो सुइ नायदि आं नाजागिया आं चंगै दङ बयनो आंनो आं किजाबो नों बबाय कुनु नालायो साजाके कागलायो मन बागे आं किजागे आं नाया दङ नों अतलाबाय कुनु करै कुरै Enggak थांथों enggak kan nang kias खायमाम लासा स्लान बागै खायना एन्दारा आं ननो एन्दाय खायो आं नों आनो बाइकआव थांनाया आं खायनाय बआबो सेनाय तो कुतुं किन्तु अब ताबो रखरै बताइसा ब किन्तु कौनो बनुगै ब रखयाके किन्तु यो खा बाति खा रहकतै ब बानगै हाके रहका किन्तु बेजल कसानाय आं बाय आसुना वान सु सामुनु ताम पारानि आबो असला दा बके साया कुमार वाजा पारानि बरक आ साया कुमार के बिन दादु बन गुस्ति से हाय बुरिनाय थनुखे मन्त्र रिरिवै नागो आमन बायनो खुसुमाया नों दामखान नों कायनै कायथाम ना मानि बागा बिनि बुसु बाहायता दामखान नों कमलपुराव खारफायगता आव थाबाय खारफाय आनि हामजां मानसि लाबाय फायौता नों हामजां तलाबाय ओमफ्राय दाबुखा अतलाखाय ननो नाङै एरें आबा के मादरा सिलबा नाकेबा नों अतला आबो बाना बुरै माने कतयना ना बागै से बाना हे कारण हाके रहकांके ताबो आंखाय मानसिला बाना जाया बानगै रहकांके आं पारा मा थांनाय आफोरके मन्त्र बायानो खावैना नायता दङो नावनि बरनारबो दङ सिनि बरनारबो दङ गाहाम हामिया बुजिखा दारा अच्छा नना कल खालायफिनाय दो ताखौ तिनि कक टिभि नों बाय गोरोङै दङ जे थांनाय किया साल सिगांगो जों ससियेल मिडियायाव नंमानि जे ममता त्रिपुरानि बिहिक खारि थांगा होनाय बा कमाय थांगा होनाय दो ओंखाय अब बुसु जपे को बय निनि बिहिक बाय दो जों ससियेल मिडियायाव नंमानि परेबो जों तिनि कॉन्टैक्ट नंबर रुतगै जों मान खारनि बिहिक नि कॉन्टैक्ट नंबर ता प्लस नि बिहिक कक बसालायगासों ओंखाय ब ताम थाका ननो सिनिया एक्चुअली ओंखाय ब बसाबो बिनि खरताम गरै निनि सिमिंसे बसा खरसा तम फदो ओंखाय ब जास्ट निनि पारागानि बरक सिखौ ओंखाय ब हंगा बोरै सिगला सिखौ पता ओंखाय सिगला जीबन ननो नष्ट खान नगो बन नष्ट खायना बागै नों नाय दं फताबो हाय हिनै जे बिनि बुखुनि कक जों फनपे बबाय कल खायनि मानता ओंखाय बिसि 17 तेगायसा कक जों कक सोंथिनि का जों बन कक सोमनि यागुलो बसावो नों बखर नष्ट बरकसै जों से बखर नष्ट फु हाय रखनि ब साइ दङ दो ओंखाय ताबो बबा हायके नंनि आबो बबा हाय काय जागदा ना काय जायगा दा ना नों सिकलान दा नष्ट खाय दं जे बिनि कक बाय साग्रानि तिनि कक टिभि नि 2009 नि सिमि काय जाग माने 2009 यो जों तामिन आमा बाबुनो 6000 मेघालय खाय थाका 2009 सनो काय जागो 2009 नि ताबो तामिन 2026 नि के 17 बছर माने संसार खाय माने अब सिंग 2010 बছर तला आसाय खानि रिति प्रसन त्रिपुरा नै
বাবু মোটামুটি 16 বছর রানিং বিনি ইনকে 2011 মাসে আসাইকা বুড়ি বুসা ডিজিটা রানী ত্রিপুরা নাই ইনকে বিনি 15 বছর রানিং ব ক্লাস 9 এ পড়িও ইনকে তাই মাসা 2016 থাঙে আসাইকা 2013 আসাইকা মাসা ইনকে বুসা আবুকে ক্লাস 5 এ পড়িও আসুক মানে সংসার খাইমানি পড়িও ব আং বাই মানে গত 17 তারিখ 6 মাস 2026 কে আনি বকরা জসনি ননি নখরি থাকাতা আরো থাঙै মানে থুই তমা জরাসে হরব বসাই খারি থাকাবো খারি থামানে পরে কেসों या रुतुमा मालिया बनो आनि बुआई सं आनि बकरा जो माने आनि बकरा तो थुई जा आबन परे आनि बपरांला इंगे तो ये जों जतर तो लाइका माने नगनि आनि मुनाय सं रग तो खये इंगे मानि आंगाय थाङै जिदिनद्रि खायकासं पिएस अमा हाय आनि बिहिक ममतारानि त्रिपुरा माने निको जों थांगा कोनले खायो माने कल खायो अमरि जागा नै छाया नै थाङै जिदिनद्रि खाय माने परीक्षा तामिका सामनुनि माने सामनु पीएस नि ओसी थाका जे 8 नम्बर माने ट्रेक खायकाता बरो लोकेशन ट्रेक खेमन परेयम थाका अब कमलपुर अंडार माने मानिक बांडार नि साव आइगनो ताबो बाइगनो ताई कैसा नम्बर फाइका इनके नम्बर ना पीएस तो आंरका इनके पीएस नम्बर फाइमान परीक्षा आज चलानि बुमुं फाइका र परमजी देव माने ब्राउन र आरो थाका जे माने आबो के आबो आनि बिहिनि नम्बर 707 अब 407 अब के इनके पीएस हाका पीएस तामंका माने कमलपुर पीएस टेक्नोलॉजी माने सबमिट खाइजा और लोकेशन रक माने जो तो इनि जे डॉक्यूमेंट माने बनो कमा माने अब जो तो सबमिट खाइजा नै साव आरो ताम पालनि कैसा तंपो इनके बनो ओनदि मेसेज जा कमलपुर पीएस इनके आबन परे के बतामी बसाबती करे इनै माने आहाय नै छाइ आरो माने थाइ सापो माने बुमुंखे बिनि सन्जना त्रिपुरा नै छाका उबार थाङै ममता रानी त्रिपुरा नै छलिया सामनु बाजारनि सामासे खुवाइराव नै छाका बनो तलाकरै बसाकरै नै इनके तलाकरै बसाके अप्रूव लेबो थाका बाबो 17 बছरनि माने एकदम पुरा थाङै सामानि माने नि ताबुंनि नि बिहे जे ममता रानी त्रिपुरा बो माने सामनुनि छलियाता ना यां खुवाइनि नि छाकाता Nggak besar betul bos. Tripuran saw bos. Momotara Tripuran saya arah Sanjana Tripuran saw. Sanjana Tripuran ini arah saw ta. Mana oparawo. Jate mana asal apa mana tongai mana jata kai jaga mana tatal saw yang mana. Guys yang tu ini keraman ini guys jadi ni kukti no kai jaga pai kan saw miak kai jaga mana hin saw ta bo. Kai jaga mana tongai yang beli bo. Ini ayam 17 bosor nang tang sama ke ini besar betul ke. Ini terkira hai mana namai beli nang kai jaga ke ini live sini nang one two ini beli. Botam botam kaisa. Bos lagana kai jaga ke bini debo sati pakai namai boleh nang samajik bicara tu kan mana perman namai beli. Saya kaisa kok kena di. Nono botono sama ni kok abu kubuida. Je nang beri kago nau kaya abah heke tong podo. Mantang beri kago nama tong ke bini tamhin bini betani nomor na ya. Engke tamhin engko ani buai kotor to tabu kok sama la buai cikon tong bini nomor na. Parani muru bini na eko kelab ni nomor na ya engke nung salai ni. Aja kena di bo je sama ni kok do. Mana nang kago nau kai pong kai tabu kai bini kumisong ta heke din sa podo bona engko. Engkai tatal siapa? Kena di bini kumui song ta pakai din sapu. Engkai tam kita pakai din engkai mana neng mana nos tofan kai sini aja montro bay nos tofan kai sini. Oba hai rok ni bosai teman ikut. Alo tatal si, ang montro mana jat bro engkai bono orang no tomro jata aja no sosai nak makam lita. Aw. Engkai tabung neng do. Men kok thalai sampai do. Obo kata jengko ni bihi Momtarani Tripura. Just jeng phoning ti kok sapuro. Obo bayan ni mana ceno sai kena mana ni. Kok. Engkai tabung neng ni bihi no tok pusman kacang bo jahat to Kamalpur jayanggo durai sora. O thai to do. Engkai tabung neng ni bihi no ki aro phainai. Tabu tak tu three years engkai yang duri ba. Na tini ya phano khana pano ta. Tabung neng tamu sanai lukurong no aja akami ni lukurong tam sana musong. Akami ni lukurong no ta ang tani bihi no mana three na hana musuko. Acha. Engkai bersama tam kai tonai ba bro. Bersama sama tu ikok masngai. Engkai jeng ni langkai bersama sam bono nuga amade nuga ya. Na bono sini andi sana bersama sam. Acha.
द हामबाय नोंनि मुं हंखाय कक थाइसा माहाय दङ दो ए तामहिन कायसा बरक जुदि सिनिया नुया हंखाय पारावा हापाय हंखाय बना बाइक एक्सेप्ट खालामाखा सिकला हिंपाना दो बिनि गार्जेन तो आं प्रुफ माना नानै बिले बिनि गार्जेन नि आं खबर नाय ती बाइक नाय माखा बना बाइक कायजाक माखा कायजाक बरके अच्छा अच्छा अबनो तो समाज के तदंत नांगले अच्छा एलेका तो सिना नांगले बिनि गार्जेन ताम खलाय बिनि बैकग्राउंड ताम बिनि प्रूफ लेवल ताम तो सिना नांगले बुरै सामा बितो या बिले आं हायले बुरै नि था कायजाका तलानो का कायजाका अब हाय तो कायजाक माया अबनो समाज का दङ ना हां नैनि मुंहाय तामुखा ताखौ आने मुंखे दसराम त्रिपुरा हां पारा हंखाय saya kumarwa para bisi ingke non long tra bisi ingke blok ingke samnar di blok अच्छा द हामबाय हंखाय नों तिनि ये सामने अच्छा नों तिनि कक टिबि क्रम बागै बेलाय बेलाय हामबाय ननो दो ताखौ अकरा ननो तिनि कक टिबि लामसगो नों पारा बरन इंका सागादि saya kumar dua parani ang morbid ननो सामननि ना samononi अच्छा नों आजागानि पारानि मुरबि चौग्रिता लुकुनि हदानि चंजाक अच्छा नों दाबो नों तो पारानि मुरबि इंगै आं ननो मन संसनाय जे नौनि गामियाव कायसा गथन आं माने थांनाय के सालसिकांगो जे दसराम त्रिपुरानि ताई बिहिक ममता rani त्रिपुरा जे नक नुखुनि कमाय थांगा नै जे सोशल मीडिया कामानि गेताय आजागावो जे ममता रानी त्रिपुरा जे साइटं फायका yang कमलपुरो जे बखारि फिमन जागावो साइटंखा आं सिकलासि आं काय जायासि जे दसराम bo ani egenso bo hamia sawo anon dunam khai nayo hne bo sawone ki boro kay jakda na sikla da tamo abo siklaya basa matham kau selamang nei buri masa nokong khai dong basai ke bono kam tangai benero ro ko kam tangai chajago boro kaham kurung no tongmani age ke nge kesaro ke bren ko tamo ungui nai oyang phujang nai ayang thangi nai boro telanai tongoi kapu mane bini bokhoro hamyangi tonga phujarawo phujarawo aja tangi hamyang khana no saideman abo boidara koro nairikha tamungai ungkha bobo sasuk maliata angka bata song khawi tongnoi khang sabu angka yogi thangpuro ke sirigli ain sabu angka naitung maya aga naitung maya ang tei nai tauke khobor mane rekha ayang bo jagao bo borok chalanai oi tongkhapu sikla hini sawi kintu siklaya bo jagrasi basas tongo basa matham chalamangnai bri masa hostel pori tong ako waisa sudu ako se rijak bli media o photo bono tongo obono naibana nang ko ani kau jodi tata lekha ka bo jodi ba naiphanan bo naipha manu boronok samono gana bosi nok samono badagana gana bo road kore bosi अच्छा अच्छा ओंके ताबो नों ताम थानानि अबनति जे बिहिक ममता तो ताबो अबा हेकेनो जे बसायनो खिबि ओइ खारि फेका ओंके गुबुन जागा सिगलान थाइ तमाय क्या ओंके ताबो समाज गरै मोजांया अबा हायरक नों ताम सानाय नों कायसा हदानि कं मरबि चंजाकंगे आं जिनि समाजनि होइते चित्तो तंगो जिनि अपतै नखं गोनां तला बुरु यबो तै माथा तला नाका ओंके जिनि समाज होइते जों बिचार नांगौ सालायनो नांगौ आबो हाय जिनि मोजांया आबो जों समाज होइते जों सालायनो नांगौ आबो अच्छा आबोनो बागै नरन थाइना आबो अनुरोध पुलिस प्रशासन होइते बो आं अनुरोध खैया बनो नाहारिनाय जों समाजो सालायनानै बागै अच्छा ओंके ताबो ममता त्रिपुरा जे नखुनि कमाय थामानि यागोलो कोनो थानाव मिसिनदारि खलायजाक दा खलायजाक सामनो थानाव ओंके ताबो सामनो थानाव आबोनो इनफरमेशन मा मांखा जागाव अ बोरै हिनै नरक सासा मानु साइमा खाना अच्छा ता पुलिस गाबो रुतुंनो हानाय आबोनो खैसा जदियो थानाव जुदि सुङि नाहारदि नाम्बार दंखांके जाजायखै सामननि पुलिस थानानि नाम्बार दंखांके जाजायखै नाहारदिता नाम्बार नाहारै बरन सुङिनायदि आनि कक गुबैदि ना कदे अच्छा अच्छा नैनो मंगे ताम खाता को करा आनि मंगांगा बानजय त्रिपुरा बानजय त्रिपुरा मोरबि अच्छा द हामबाय खुलुमका